hwbai logoफोर बोथोबो नै दसेयाबो आला हिनजावनिसो नै बोराय नै गानो पिसाला हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव दिनै जाफुंसारखौ आङो मेकआप खालामनो नागिरदों मेकआप माने एसे देलाय होनो नागिरदों आरोना हिनजावनि लेडिस खालामगोन आं दिनै बेखौ गार्ल खालामगोन मानोना बियो हिनजावफोरनि ड्रेसखौ बिराद पसन्द जायो आरोना बिराद लुबैयो बियो गाननो बेबायदिनो मानसिफोर हिनजावफोरनि ड्रेस गाननाय नुबा गावबो बियो आरो गाननो हिनजावनि ओंखायनो दिनै गावखौ आं हिनजावनि ड्रेस गानहोनानै भिडिअ लागोन आरोना गावबो होनदों नालाय मामि आंखौ हिनजाव ड्रेस गानहोनानै भिडिअ खालामदो होनदों नालाय नोङो ना मा ना देलायो हिनजाव जायो नों हिनजावनिखौ फसायो बे आरो बेनिया हिनजावनि ड्रेस दंखायोबो निजिनि थांनाय दुर्गा फुजायाव आरोना थांनाय दुर्गा फुजायाव गावनो ड्रेस लायबा जि मालायफ्रा हिनजावनि ड्रेस बायबाय नालाय ओमफ्राय दाना गाहाबो जि बिबाय आरो बे हिनजावनि ड्रेस नांगौ न'नि बिनि मेरला सिगां बिखानाय बायनाय मा आरो बायनायाव नुफैबावबायना मानसिफोरखौ बायनाय हिनजावनि ड्रेस दाना गाहाबो जा बिबाय गाबहैबाय गावनो हौवानिखौनो नांखाया आरो हिनजावनिखौसो नांगौ ओमफ्राय उफाय गैया गांसे लानानै होबाय आरो गावनि पसन्द जानायखौनो होथारनांबाय ड्रेसखौबो खोन्थालाय मा नोंनि ड्रेसा गावनो पसन्द जादों गावनो लाबोदों खोन्थालाय मामि लागा फसायबाय लाबाय ओमफ्राय बायनानैबो होबाय आं गोसोफ्रा खुसि जाथोंसै साननानै ओमफ्राय आं बे गस्लाखौ जोबोद जोथोनै दोनदों आरोना मानोना देनां देरोब्ला गाव नायफिननो मोन्थों साननानै आं बेखौ बिराद मोजां सुनानै दोनदों माने देनां सेंग्रा देरबा गाव नायदों आरोना बे गाव माबायदि हिनजावनि ड्रेस फसायोमोन मायोमोन गानोमोन बेखौहाय गाव नायथों साननानै आं आरामैनो दोनदों ओमफ्राय दिनै ड्रेसजोंनो आरोबाव भिडिअ मोनसे लानानै होबावसै आरो आंना जाहाथे मेम'रि हिसाबै थायो बेनि थाखायनो बे ड्रेसजों भिडिअ लागोन आं आरो गाव दख'ना गाननो होन्दों दख'नाबो गानहोगोन आं गावखौहाय अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोजां मोनोबा लोगोफोर आरो चेनेलाव जायफोर गोदानै फैदों चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायदो जोबजासिम नै ड्रेसा एकदमबारे रेडि दंखाजोबो आरोना जाफुंसारनि देलायग्राया जाफुंसार बाबा आयो सेस जाफुंसारनि देलायग्रा आरोना बेखौ देलायहोनोसै आङो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायथारदो आरोना लोगोफोर माबायदि देलायो जोंना जाफुंसारा एकदमबारे बेबि गार्ल बायदि नुहोनोसै आं बेखौहाय आंनियासो लोगोफोर नायदो ओइ र' थोड़ा सा क्रीम ओ जापुं दुगा जाफुंगासिनो लेडिस जागोन हाथाया माबा मालाबो सप्पाय चोन माने फाउन्डेसन जेबो होआ बिनि स्किना गोरलै बेनिखायनो आं बेनाव जेबो फाउन्डेसन होआ जास्ट पन्स पाउडार ओमफ्राय क्रिमजोंनो आं देलाय आइब्रुआनो एसे जाहांबाय आरो दंबावो गैला खय बोसोर 3 बोसोर जाबाय जाथारबायथ' बाब्रे बाब
बरिया जाबायथो बिमा फिसा बिराद सबायबाय बिमा फिसा बिराद आंखौ सुमा होनदि माने सुमालाय दे सुमा होनाया दे आरोबाव दे आयो आंनि माबा सोनालाय खि जाबाय आय ब्रेक गैया अ माथो नमायनि माने अ नुची आंनि फिसा माथो और एक और बाबा ini ada kayak angkos sih bapak timbang angkos so sweet ayo Maya, nang foto tunya mama foto tunya nang. Boleh ya? Nang kau nutu oh ni asal tu macam. Oh my god. लोगोफोर आंनि फिसाला देलायनायखौ नोंथांमोना माबायदि नुदों मोजां नुदोंबा लाइक खालामना होदो आरो कमेन्टआव खिन्थाहरदो माबोरै नुदोंहाय आरो चेनेलाव जायफोर गोदानै नायफैदों आंनि चेनेलाव अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय